बिक्रम दैमारिया बिटिआर सरकारनि आसनिफोर आरो इएम राकेश ब्रह्मनि अमा राननायनि सायाव हेंथा बाथ्रा बुंदोंमोन। बेनि हेंथायै गोख्रों रावजों फिनजाथाय होदों मिरु इउपिपिएलनि नेहाथारि बिना गयारिया। फंबाय हिसाबै आं बेखौ खावलायनो लुबैदों माने राकेश ब्रह्मनि जे अमा राननाय बेखौ जे बिथाङा फल्स बाथ्रा बुंबाय बिथाङा लेखा गोरों गथ' हिसाबै जानला मेला दा बुं आं बेखौ खावलायनो लुबैदों। बे अमाखौ साप्लायारानो डाइरेक्ट गारियाव दिखोनानै लानानै फैखानायखा बेखौ राकेश ब्रह्मआ बाया मालाय साप्लायारासो बायो बेलाय इएमआ बहानि अमा बायनांगौ। बिक्रम दैमारिया इएम राकेश ब्रह्मनि आसनिनि अमा राननायखौ सोरनावबा बाखि लानानै होदों सोरबा बुरि आइजोनाव अमा बाखि लानानै रां होआखै होननानै नंखाय अजद होनायनि हेंथायै गोख्रों रावजों फिनजाथाय होदों बिना गयारिया। बिक्रम दैमारिया सासे लेखा गोरों सुबुं। सासे लेखा गोरों सुबुङा बेफोरबादि जानला मोनला बाथ्रा बुंनो नाङा होननानै बिक्रम दैमारिखौ खावलायदों बिना गयारिया। आरो बिक्रम दैमारिनि अजद होनायफोरा नंखायजोब होननानै रोखा खालामदों बिना गयारिया। बिथाङा रोखायै बुंदोंदि इएम राकेश ब्रह्मआ अमा बाया अमाखौ साप्लायारफोरासो बायनानै गारियाव दिखांनानै होफैयो। बिना गयारिया बिक्रम दैमारिखौ बेफोरनि सायाव जानला मोनला बाथ्रा बुङालासेनो दोलोनि फारसे सिन्था खालामनो खावलायो। मानोना बिपिएफ दोलोनि गोबां गोख्रों दैदेनगिरिफोरानो इउपिपिएल दोलोआव हाबजोब्बाय आरो उफ्रा बिसायख'थिनि थाखाय बिपिएफनि नमिनेशन गथायनाय सानावबो खाम्फा बरगयारिजों लोगोसे गोबां दोलोनि गिदिर दैदेनगिरिफोरा मानो थाफायाखै होननानै सोंथि खालामो आरो बिक्रम दैमारिखौ बेनि सायाव नोजोर होनो खावलायो मिरु इउपिपिएलनि नेहाथारि बिना गयारिया। बिक्रम दैमारिनि बाथ्राखौथ' मा बुंबावनो आङो बेखौ लेखा गोरों होननानै आं मानियो आरो आंजों गाज्रिबो नङा रायदावोबो आब' होननानै फंबाय हिसाबै आं बेखौ खावलायनो लुबैदों माने राकेश ब्रह्मनि जे अमा राननाय बेखौ जे बिथाङा फल्स बाथ्रा बुंबाय आं बेखौ खावलायनो लुबैदों फंबाय बिथाङा लेखा गोरों गथ' हिसाबै जानला मेला दा बुं आं बेखौ खावलायनो लुबैदों। मानो होनोबा बे अमाखौ साप्लायारानो डाइरेक्ट गारियाव दिखोनानै लानानै फैखानायखा आरो दाखालिबो आङो नैबे 13 नम्बर समस्थियाव रानदों डाइरेक्ट बिथांमोना साप्लायारानो लानानै फैदों बेखौ राकेश ब्रह्मआ बाया मालाय साप्लायारासो बायो बेलाय इएमआ बहानि अमा बायनांगौ सोरनावबा बाखि लानानै होदों माबा होदों सोरबा बुरैनाव बाखि दङ एकदम नंखाय बाथ्रा बियो। दा बेखायनो आं खावलायनो लुबैदों फंबाया जानला मेला बुङालासिनो एसे सिन्था खालामथोंसै। दाना गिदिर लिडारफ्रा गावसिना बिपिएफना फैजोब्बाय दालाय मानो दाख्लै नमिनेसनावबो जोंना आदा खाम्फाया मानो थाफायाखै बेफोरखौ एसे नोजोर होबानो जायोना गोबां लिडारफ्रानो गैयामोन ना मानो फैदिया बेखौबो एसे साननानै नायथों। मोनसे गोजोनथाव फोसावथाय नोंथाङाबो फुजानि मुङाव गोदान गानग्रा जोमग्रा बायनो गोसो दं नामा? फुजा बोथोराव नोंथाङाबो गोदान गानग्रा जोमग्रा गाननो गोसो दं नामा? फुजा बोथोरनि मुङाव गोदान गानग्रा जोमग्रा बायनो गोसो गुदुं नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब। क'क्राझार सहराव इउएस फल', फ्यूमा आरो किलार ब्रेन्डआव सोलिगासिनो दङ फुजा बोथोरनि अफार। नंगौ क'क्राझार सहरनि बिशाल मार्केटनि साहा जेडी रडनि साखाथियाव थानाय इउएस फल', फ्यूमा आरो किलार ब्रेन्डनि गलायाव दासान्दि सोलिगासिनो दङ फुजा बोथोरनि अफार। इउएस फल', फ्यूमा आरो किलार ब्रेन्डनि हौवाफोरनि गानग्रा जोमग्रा जेरै लंपेन्ट, शार्ट, टि शार्ट, जुथा, टपि बायदि गानग्रा जोमग्राफोरखौ बायोब्ला नोंथांमोनहा मोनगोन डिसकाउन्टजों लोगोसे अफार। बिब्दिब्ला नोंथांमोन गोबाव खालामालासे खनसे भिजिट खालामदो क'क्राझारनि इउएस फल', फ्यूमा आरो किलार ब्रेन्डनि गलायाव। लोगोसे लानानै थांदो नोंथांजों गोरोबनाय समायना रमायना गानग्रा जोमग्राफोर। इउएस फल' आरो पुमानि मेनेजार जोंनाव दा बर्थमान फुजानि अफार सोलिगासिनो मोननै अपसन दं कास्टमारनि थाखाय अफारा। इउएस फल'आव जुदि 8000नि मार्केट खालामोब्ला 1000नि केशबेक दं आरो जुदि केशबेकखौ लायाब्ला 5000नि बेक फ्रि मोनगोन। आरो जुदि नोङो
बिनि बारा लाबावोब्ला जुदि 10,000 एबाब लायोबा 13,000 नि लायोब्ला 2,000 केशबेक दं आरो जुदि 17,000 एबाब जुदि लायोब्ला ट्रलि बेग फ्रि मोनसे फ्रि दं आरो जोंनि बे इउएस पल'आवहाय आरो लोगोसे जोंना बेजों लोगोसे पुमानि दङ पुमा शुसआव दं बर्तमान बाय 1 20% अफ बाय 2 25% अफ आरो लोगोसे एप्रिल्सआवबो दं दा जोंनाव बे अफारा सोलिबाय थागोन टिल खालि फुजासिम सोलिगोन आरो बे अफारा जों মই এখন টেইলাৰৰ মেনেজাৰ হয় আৰু এইটো লোকেশ্যনটো হ'ল আপোনাৰ বিশালৰ ওচৰত পাই যাব আপুনি বৰ্তমান মোৰ ইয়াত অফাৰ চলি আছে 3,999 পাৰ্চেছ কৰিলে আপুনি 500 লেছ পাব আৰু 5,999 আপুনি যদি পাৰ্চেছ কৰে তেতিয়া আপুনি 1,000 লেছ পাব আৰু যদি 4,999 যদি আপুনি মানে পাৰ্চেছ কৰে তেতিয়া আপুনি 2,000 লেছ পাব কাষ্টমাৰসকলক মই এইটো মানে জনাব বিচাৰিছোঁ যে মোৰ ইয়াত মোটামুটি ভাল কালেকশ্যন আছে টি চাৰ্টৰ কালেকশ্যন তাৰপিছত চাৰ্ট জিন্স মানে এভেইলেবল আছে মোৰ তাতে ইয়াত আপুনি যিটো মানে যেতিয়া স্লিম ফিট এংগেল ফিট যিটো আপোনাক ফিট লাগে জিন্সৰ সেইটো আপুনি এভেইলেবল মোৰ তাতে পাই যাব